रोंबांहायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव बेसे मोजां बिखा फांगां नोंजों रुजुथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव खानाय रुंबांहायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव नोंदि आंनि गोरबोनि दाउ मैना नोंदि आंनि जिउनि आंगो सना गारौ गुस्थिया नोंनि बेसे समायना नोंनि देंखोआ बेसेदि गोसोथावना जोंनि अनलायनाया बे मुलुगाव गोसारलांगोन जोंनि अनलायनाया बे मुलुगाव गोसारलांगोन खानाय रुंबांहायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव बारदै सिखोला जानानै आं नोंनि अखोराङाव बिरलांगोन आं बारदै सिखोला जानानै आं नोंनि अखोराङाव बिरलांगोन आं सोमखोर जोमै जाना नोंखौ बरायगोन आं सोमखोर जोमै जाना नोंखौ बरायगोन आं फैलाव बुहुमाव जों सानैजों दावगालांगोन फैलाव बुहुमाव जों सानैजों दावगालांगोन खानाय रुंबांहायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव बेसे मोजां बिखा फांगां नोंजों रुजुथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव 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 आदा सफैबायलाय औ बहा जाखो गुवाहाटीयाव जानाय नङा साननानै सिदा शिलंआव थांखादां जेनथेन जानायसै एडमिसनबो लाखाबोबाय आं ए होमबा एडमिसनबो लाखाबोबाय औ फाराङा थोदों एडमिसन लाखानो थेने थेने दे हामदों दे नानि दै लाबो दे
गोबावब्ला एडमिसनखौ मोननायसो नंगामोन नंगौ औ फार्स्ट क्लासआ मालानिफ्राय जागोन थाबै जागोन होनना बुंदों ए थाब थांबानो जाबाय दे मालाथो थांनो सानदों समफोरालागै थांसै नामा नङा दा दैया खोरोमदाव मा आंथ' गाबोन थांसै बेसे समाव फुङाव थांसै नोंल' मोजां फरायदो हा जागोन दे थादो दे ओंखारबाय औ थादो दे थांदो आइ दे मोजां थाहैदो दे जागोन दे थांदो खोरोमदाव थादो दे दे थांदो थांदो दे आदा दे थादो बयबो बे बाराव आदा बुगदावा एमएलए दारायगोन बुगदआ एमएलए दारायगोन बेवहाय आंहा मा जानो इसोर नङा माने नोंथाङा बिथांखौ इलेक्सनाव मदद होगोन ना होआ जों बेखौ मिथिनो लुबैदों इलेक्सनाथ' दानो जाया माने जाबा आरोखि माने इलेक्सना जाब्ला बुगदआ गाखोगोन आरो नोंसोर बादिनो आंबो मदद होनांगौ औ माने होयोबा मोजां जायो आरोखि इसोर आरो होआब्ला होआब्लाथ' गाज्रि जानो हागौ नङा होनबा आदा इसोर माने खोथाया बिदि नंद्राया जों खौसेयै बिथांखौ मदद होनायनि खोथाखौ सानदों आरोखि नोंसोर जुदि बुगदौनि दालालि जाना फैदोंब्ला होमब्ला खोथाया मोजां जायाखै इसोर आरो जुदि बिदि नङा होमब्ला बुगदौखौ मदद होनांगौ होननानै आंनि खाथियाव दाफै खोथाया इयुनाव गायजागोन बिदि सिगांनि खोथा आंनि खाथियाव दाफै मालाबाबो मालायनि दालालि जानाय आंनि खाथियाव दाफै खोथायाथ' बिदि नंद्रायालै नोंथां खोथाखौ बुजिनो हाबासो गैला आरो जुदि मोजां खोथा दंब्ला रायलाय बुगदौनि दालालि जाना फैमारदोंब्ला दानि बेनिफ्राय ओंखारलां नोंथाङा जुदि दालालि सानथारबायब्ला जोंहा बुंनांगौ आरो जेबो गैला नाब्ला दालालि खालामनो फैदों बहाय खोरोमदाव नों आंखौ गारनानै जेरावबो थांनो मोननाय नङा दैमु नोंखौ गारनानै आंबो जेरावबो थांनो गोसो गैया नाथाय समाखि जोंखौ अराय बेबादि थानो होगोन मानो होआ जानो खोरोम समा आयनानि मेगन गोसा दैमु बे आंखौ सासे नङा सानै बिमानिफ्राय आनज्रायहोबाय नोंनिफ्रायबो जे आनज्रायहोआलासिनो थागोन बेखौ सोर बुंनो हानो नों आंनिफ्राय आनज्रायलांनांगौ जायोब्ला हयथ' आंनि बे जिउआबो अराय समनि थाखाय आनज्रायलांनो हागौ खोरोम दैमु नों आं दि नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो दैमु नोंना रिजाल्टआ मा जाखो गावदाव गैया खांग्रांबाय मालाय मेब्लाया पास जाना शिलं सहैबाय मालाय फरायनाया मोजांखा नालाय पास जाबाय हा दालाय होफिननो सानदों ना माथो सानदों मा साननो जेबो सानाखै माथाया गैया पास जानो आरो माबा मोनसे साननायखौबो मिथिया जाम्बा नालाय इसिबां जाम्बा फै मानो एफा दावनो जुरा मानसिखौलाय दावन होजानाय मानसियानो बियो फैसा बुथुम आनजादाव नामावल' ज' जों थांगोन बर्डआव माबायदि रिजाल्ट गाज्रि जायो नायनि एखेबारे अके मिथिबाय जाम्बा भेरि इजि प्रसेस माय डियार फ्रेन्ड जागोन नोंसोर जुदि मदद खालामोब्ला आच्छा मोनसे गोदान खोथा मा खोथा ओइबार इलेक्सनाव आं गाखोगोन नों मदद खालामगोन ना खालामा आरे नों गाखोनाय आं गाखोनाय एखेयानो खोथा जेबो फाराग गैया नाथाय मोनसे खोथा देरहालांनायनि उनाव मिथिबायथ' नोंसोर देरहाहरनो हागोनथ' मानो हाया जानो हाथारगोन आरे मिनिस्टार खालामथारगोन जोबोद गोजोनथाव बाथ्रा होमबाथ' गाव फरिखा होजासिगोन
아니 너무 소름 돋을라이. 비쇼이셔서 푹푹푹. 맞아가. 만이 무시 무지 가도 올래가고 소름 돋. 마크다. 마바 타와니 뻥. 자 탄게야. 에세 타베니 뭉마모 장다이. 만나서 하타이마 거이면 알키. 만에 늑시나 회알기. 비바라오 이밀리 달에 나기든. 늙서 뭐 사기를 자들. 이세. 아파는 근타의 매바라는 찰레브가 그건 나네. 근타의 머장이네. 이세. 베바로 버레니 산스크야 나블라도 홍. 생각이 좀 자이베이터. 이세. 차차 까지 잘해야 한다. 메카이 아파고 도너티네. 이세. 그새 가자고. 나와. 미루와. 머장가 그 아파는 근타의 내가 못하면 아파이. 나와 이거나 니가. 자. 대원에 가는 거 있는 거 뭐? 대원이 마탈리다. 저희 블라브 수리나는 그 모두 텀네비야. नोंसोरल' थिग था जाहाथे बियो आंनि हेंथायै दस्रा मानसिफोरखौ आवलायनो हाया बेखौल' गोख्रों नोगोन जागोन बाराबा दुग्र मोनगोन बे सिनायाखै बे सादा मानसिखौ बारा नायना थाजाया बेबायदि थिफुलाखौ जेयाव फोनांनानै गारगोन आं बे सादाखौ नोंल' खालि समा फैग्रोथों नङा होमबा जागोन 이세. माखो नादालं मा जाखो 나무셔. 이세. बारा रां थायोब्ला देलांना लांगोदो जिरायना लागोनलै नाला 이세. 너희खौ लोंग्रा लाग्रोनांगोनदे. नै देग्लासे लाबोलाय फासदि एसेबां गारमाफोरा हलायगोन नोंखौलाय नाब्ला भाइ 그다고 그나블라. नोंसोर हाबो दै गांगोन. लोङो दैखो? नैलाय नाब्ला दं लोंनोनो लाबो. लोंग्रा लागो थांसै आङो. लोंना लादोलै नाब्ला भाइ होमबासो मेंगासिगोन नोङो एफाग्रा दै गांजासे मैया बारा लोंदोंदां माथो थं दाबखाबाय इसोर बिदि नङालै नावगाजि न इसोर दे बुंदो दाना नोंस्रानि बाबु सरुमफाबो बे बाराव इलिसन गाखोगोननो बिजेब्लाव जानो हाया इसोर जानो हाया माने आंखौ जाख्रा न' खालामना हरबाय माननिफ्राय सनमान खनदोनासै मा खालामा इसोर मा खालामा माने आं बुंदोंमोन बिफा फिसाला गाज्रि जालाया होनबा बेयावनो आंखौ गस्लाव हमनानै बुंबाय गाज्रि मोजां आफानो खोनाय बेयाव उल्था दाबुंफै नङाब्ला बिगुरा जिगोन जाव इसोर आंनि हेंथायै थाङोब्ला रावबो रेहाय मोननाय नङा फिसा जानानैबो आंनि फिसाब्लाबो बे जुदि बादगा खामानि मावोब्ला आं बेखौ सहजै हगारनाय नङा जोंहा सरन्त बाबुआ खोथाखौ मोजाङै सानब्ला हामगौमोन खोथाखौ सानगोन भट होग्रा रायजो राजाफ्रा सोरखौ देरा होनाया मोजां आंखौ ना आफाखौ सोरखौ आफा देरहालाङोब्ला बिधान सभायाव बेफोरबायदि मेगन गोजा देखाय नाथाय बे न'आव नङा कुट्टा आंनि फिसा जानानै आंनि हेंथा खामानि मावनो ओंखारदोंना राजखान्थिनि बेलायाव फिसा फिसाया जेबो सोमोन्दो गैया नोंसोर बायदिया बिधान सभायाव थांनानै चेयार टेबोल बुफायनो जेबो गोहो गैला आरो समायलाबो आंनि सिलिबाय जागोना नङाबा दानि सिनायसो दंखागोना मा जाखो सिलायनि गुलिजों नों सालाखौ सिगिनो हानाय नङा आफा सोरजों बिदि दालायनांगौ हाजि थां आयै आफाखौ मोजां बुजाय जाहाथे बे इलेक्सनाव गाखोआ आरो नोंसोरबो थिखा सरन्नो नोंखौ गावथारगोन आंनि फिसाब्लाबो नोंखौ गावथारगोन नों
जोब्बाय आगानसे दावगाय जिउआ जोबलांगोनबो नों खेला दोनजोनिफ्राय खेला खालामनो दासां बे नङा नों बिल' नङा आंनिबो मोजाङै था नों थाब पाठसालायाव थांगोन थांमाबाय लाना फै गाबोन थिनहरदो फोरोंदावखौ गोब्रबना फैथोंसै बेरामखौ जागोन फै जागोन दे जादो जागोन आं जाबायानो दे आं उनाव जानोसै ओंखाम ओंख्रि रानना होगोन सां फोरोंदाव मा माय नों गाबोन बाबु मेब्लानो रां गोजानि होना फैब्रब थांनाय समाव बारा रां मोनलाङाखै बियो आं थाबैनो हरगोन होनदोंमोन बेनो जागोन दे गाबोन फुङाव थांबानो जाबाय जागोन
जायो बिरलांनो नोंजों आंजों अखोरां साया आंनि मिजिंआ जोमै जाना नोंजों गेलेयो अखोरां साया गोसो जायो बिरलांनो नोंजों आंजों अखोरां साया आंनि मिजिंआ जोमै जाना नोंजों गेलेयो अखोरां साया मा मुंजों लिंगोन सना मिथि मोना आं मा मुङा समायगोन मिथिस'आ मादिहाय नाहोखोनो आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव मा होनना फिनबावगोन आं नोंनि अननायखौ मा रावजों बरायगोन आं मोजां मोननायखौ मादि जादु खालामखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव आं थांसै आमाय दे राङा रोजानायनि बारा दं जागोन माखासेखौ नों गारि भारा आरो जानायनि उनाव खरस खालामदो गाबोन फैफिनदो जागोन दे मोजाङै रायलायना गोमागोन दे थांसै आनै दे देमु दे मा खालामदों मेब्ला मानसि दिहुननो हाखा आं थाग्राखौलाय सोंनानै फैदों मारै न' खबरा बयबो मोजां मा जाखो खोरोम रां रोजान लाबोदोंमोन आं गैला माथो सोरबा सहाय नामा गैला जेबो नङा दे नों थांनानै आफानो बुंदो इनिफ्राय थाबैनो लाना फैदो आं थांनोसै होमबालाय माने गाबोन थांदो ना गोसोखौ मोजां मोनथांसै आं थादो दे बिदिब्लालाय आंबो रिभलभार गंसे बायनांगौ जाबाय मानोसै बेखौलाय मै गावथावा मोसा गावथावालाय आजिखालि मै मोसानि जुग गैलालै मानसि मोसानिसो जुग जाबाय आंबो फिसा फिसौ लिडार जाहैबाय नालाय नंखायनो गावखौ बासायनो एबा मानसि मोसाखौ सिगिनो रिभलभारखौ नांथारगौ जादों आदायसो मा खालामदों ए नै नोंबाजैजों माबा माबि रायलायगासिनो दं फै जिराय फै दे जागोन दे रिभलभार गंसे बायनो नों दा लिडारा नंखायबो नङा आदानो गंसे नांथारगौलाय बाजै नुवाखै दाखालि सरन्थ'आ रिभलभार दिन्थियाब्ला बिफाजों गेलेखासिगोन इसोर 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 हा मानोसै आरो मानोबाव इलेक्सनाव बिफायाबो गाखोयो फिसायाबो गाखोयो बेखौ लानानै सानैजों जालायखेथारदों जा जालायनांगौ जालायथारदों फिसा फिसानो गावथारलायनो नागिरथारदों सोर माथो इलेक्सननि थाखायनो फिफा फिसा गावथारलायबाय बिसाय नांलायनायावबो रिभलभार नांगौ जाना फैदोंलै बाजै आजिखालि आंनाथ' रायबाबो जाया बुनो नागिरबाथाय माबा उल्थासो आंनि साब्रायो ओंखायनो रिभलभार गंसे मोनब्ला आंहाबो आमुखिखौ दबथायनो एसे गोरलै जायो आरोलै बाजै बिसि गावनोसो रिभलभार नांगौ आरो नोंसोरनो गावालाय बाजै सिगिनानै गावनि खबियाव लाबोगोन आरोखि इलेक्सननि सिगां सिगां गंसे लाथारलै आदा नों नायनोबा सोर जोंनि खोथालाया नायनोसै आं बेखायनो पुलिसनि साख्रि नागिरदोंलै आदायसो सिलाइ दांनो मोननायनि माथो दाबो जायाखिसै आदायसो जागोनलै नाब्ला आं नाजागासिनो दं नाथाय पुलिसनि साख्रि नागिरनोब्ला
बेल' रांजों जानाय नङालै बोरो नों आंनो माबा जरासे होफैबावनो होननाया खोमानिया जागोन गाबोन समफोरो लाबोनो होफै थागोन आङो दे नारला नोंनिया थाबबानो आंनियाबो थाबलै बिदिब्ला थांसैलाय दे आं हले साख्रिनि थाखायनो हा हु फानसाबायलै दा सनायाबो थांसिगोन मोननाय बादि नांना होबानो जाबाय नों जिंगा दासिलै नारला आं दं सिया दा सिया दे आदा बाजै थादो इसोर राङाथ' गबजोब्बाय साख्रिया होनो हायाबासो सनाखौ होफैमारब्ला सुखिदारखौनो खालामना होनसै खोरोमदावखौ दस्रायाव थांना फरायनो थिनदो हामाया थैजासिम बेनि थाखायनो जोंहानो बैलांबाय जाम्बि जाम्बिब्लाबो सिबाय बेसेबांदि गिदिर मिजिं थिनानै दंमोन बियो गावनि खांनाय फिसाखौ बिए पास खालामहोनो नाथाय हायाखिसै बियो गावनि थिनाय मिजिंखौ मोगथां जाफुंहोनो थैनाय समाव खाराव माराव खावलायलांदों बियो गावनि फिसाखौ जेने थेने बिए पास खालामहोनो दिनै जुदि जों खोरोमदावखौ होखारहरोब्ला बेसेबांदि इनाय जागोन नों खेबसे सानलाय फुलस्रि इनायखौ सानब्ला संसाराव सोलिनो हाया एफा गिदिर सेंग्रा सासे मानि ओरैनो फिसिगारनो हायो आरो बेखौ फारसेथिं मावग्रा दांग्रा गैया ओंखाम ओंख्रि संनाया खम खस्थ' आंसो मिथिगौ बेफोरखौ नों हौवाजारालाय मा मिथिनो बबे गसाया नोंखौ बिमा दाना हरखो आं एसेबो बुजिनो हायाखिसै फुलस्रि नोंखौ फैबाय खोरोमदाव बाबुआ मोजाङै दंथ' खोरोमदाव मा जाखो माबाफोर जादों नामा खोरोमदाव नों हरनाय रोजाले रांखौ आं गारि खावजावलांनो आमानि रांखौ खावजादों बेफोरखौ मा होनदों नों खोरोमदाव बे जेब्लाबो जानो हाया रांखौ नोंसो लाखोमादों आनै नों लाखोमादों फुलस्रि आनै आंनो नोंखौ मा होनानै फोथायहोबावनो आंनि भाग्यआनो गाज्रि खोरोमदाव दिनैनिफ्राय नोंहा बे न'आव जायगा गैला फुलस्रि आयै आनै नोंनि बिथोनखौ रुजुनानै आं दिनैनो बे न'निफ्राय ओंखारलांगोन खोरोमदाव आं थासान्दियाव नों बे न'निफ्राय दाथां आं होनदों बे न'निफ्राय दा नों ओंखारला फुलस्रि इसेबां अन्थाइ बिखानों सासे मावरि गथ'खौ होखारनानै दुखुनिथ' आरो फोजोबनो नागिरदों नों दा नों ओंखारला पापि नङाब्ला खोथाया दिगदार जागोन आनै आं ओंखारलांगोन खोरोमदाव नों थांनाङा खोरोमदाव नों थांनाङा आं थानायाव नों जेबो दागि आं आरो फिन नोंसिनि न'खौ अरफोजोंला सनानि संसारखौ आं थेर बेथेर खालामला खोरोमदाव नों थांनाङा आं थानायाव नों जेबो दागि आफा नों खोरोमदावखौ लाखि आफा नों खोरोमदावखौ थांनो होनाङा खोरोमदाव नों दाथां फिसा नों दाथां खोरोमदाव दागाब दैमु दागाब आंनाव फैफिनगोन दैमु दागाब थादो दैमु खोरोमदाव थादो खोरोमदाव